खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। सानफ्रामबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैलायबाय। दिनै 5 जुलाइ 2026 आरो दिनै रबिबार बाराय। रबिबारनि बे गोथार साना ग्रहफोरनि राजा आरो सूर्य देव इसोरनि बावनाय। जिउआव जाफुंसारनाय, जोंखांनाय, सावस्रि आरो मान मोननो थाखाय दिनै सूर्य देव इसोरखौ सिबिनाया बांसिन मुलाम्फा गोनां होननानै सानजायो। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिनि। जुदि नों सान बायदि जोंखांनो लुबैयो अब्ला सिगां सान बायदि खामनो सोलों। गोब्राब नाजानाय आरो दिदोमथियानो जाफुंसारनायनि गुबै लामा। बे मोजां सानथ्रिजों फै नोंथांनि दिनैनि साना माबादि जागोन बेखौ फारियै मिथिना लानि। कमेन्ट बक्सआव जै सूर्य देव एबा ओम सूर्य नमः लिरनो दाबाव, जाहाथे नोंथांनि दिनैनि साना गोहोजों बुंफबनाय जायो। मेष राशि, दिनै रबिबारा नोंथांनो गोसोआरि गोजोन आरो गोजोननाय होगोन। थांनाय माखासे साननि दावराव दावसिनिफ्राय नोंथाङा दिनै उदां मोनगोन। दिनै नाङै खरसाखौ दबथायनाया गोनांथार। आरिमु आरो देंखोजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा माखासे गोदान सोलोंनाय एबा थुलुंगा मोननो हागौ। मोजां मोनज्लायनाय आरो नखर, नोंथाङा नोंथांनि नखरजों मोजां सम मोनगोन। गोजाम लोगोफोरखौ लोगो हमज्लायनाया गोजाम गोसोखांथिफोरखौ रिफ्रेम खालामगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमा 1, खाफाल गोनां गाबा गलाब कालार आरो खाफाल गोनां दिगा सानजा। वृषभ राशि, दिनै नोंथांनि फोथायथिखौ गावनि थिखिनियाव लांगोन। समाजारि आरो राजखान्थियारि बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि गोहोमा बांगोन आरो नोंथांनि बाथ्राफोरा गोसो होगोन। नोंथाङा फोलेरनिफ्राय मोननाय सम्पथिखौ सामलायनाय एबा गावनि न'खौ फोसाबनायनि बाथ्रा साननो हागौ। बिदा-फंबायनि आबुं हेफाजाबा नोंथांखौ थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनायाव मदद होगोन। बेलासि समाव नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोलाव रायज्लायनाया नोंथांनि सोमोन्दोखौ गोथौसिन खालामगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमा 5, खाफाल गोनां गाबा गोथां, खाफाल गोनां दिगा सा-सोनाब। मिथुन राशि, दिनैनि साना नोंथांनि राङारि सानथांखिफोरखौ गोख्रों खालामनायाव हेफाजाब होगोन। जुदि नोंथाङा बबेयावबा गोलाव समनि रां थिसननो सानदोंब्ला बैसोगोरा सोद्रोमाफोरनि सुबुरुनजों आवगाय। मावख'नि माखासे आद्रा थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनो थाखाय दिनै नोंथाङा एसे सम लानो गोनां जानो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनाय मावखान्थियाव सोलाय-सोल' खालामनानै साबसिन फिथाय मोनगोन। गावनि आदारखौ गोरलैयै जोथोन लाखि। दिनै खाफाल गोनां नम्बरा 9, खाफाल गोनां गाबा गोसोम आरो खाफाल गोनां दिगा खोला। कर्क राशि, दिनैनि खौराङा जाबाय गावनि थिरांथा लानो हानाय गोहोनि सायाव फोथायनाय। गुबुननि गोहोमाव नोंथांखौ गावनि मोजाङै दोननाय मावथांखिफोरखौ सोलायहोनो दाहो। जिउ राहा आरो रांखान्थि, फालांगियारि बिथिङाव दिनै गोदान आदब लानानै फैनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। मोजां मोननाय आरो नखर, दिनै नोंथांनि गथ'निफ्राय माबा मोनसे मोजां खौरां मोननाया नोंथांनि गोसोखौ स्रां खालामगोन। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रांथि जा। गोसोआरि नारसिनथायखौ गोजानाव लाखिनो थाखाय थोजासे उन्दुनाय आरो यगा खालाम। दिनैनि खाफाल गोनां नम्बरा 4, खाफाल गोनां गाबा गोथां गाब, खाफाल गोनां दिगा सोनाब। सिंह राशि, दिनै सिंह राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे बेबादि सान जागोन जाय गावखौ साननानै लानाय आरो अयदामिक खामानिफोराव गोसो जानायखौ बांहोगोन। नोंथाङा धोरोमारि बिजाबफोरखौ फरायनायाव एबा माबा मोनसे सिबिनाय हाबायाव नांथाबनानै सम हगारनो हागौ। केरियार आरो रां, गोलाव जानथायनि फालांगियारि दावबायनायनि बिथांखि लानो हागौ जाय इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। मोजां मोनज्लायनाय आरो नखर, बिहावनि फारसे माखासे गोरोबलायनाय जानो हागौ, बेनिखायनो गावनि बिबुंथियाव गोदै आरो मोजाङै लाखि। खाफाल गोनां अनजिमा 7, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा साहा। कन्या राशि, दिनैनि साना नोंथांनि आयनि फुंखाखौ बांहोगोन आरो रांखान्थियारि दिदोमथि लाबोगोन। जिउ राहा आरो धोन, लोगोफोरनि हेफाजाबजों थाबथानाय खामानिया हरखाब गोख्रैथि मोनगोन। नोंथांनि गोसोखौ गोजौ लाखिगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा बन्द'नि सानावबो खामानिनि थाखाय मोनसे गोदान सानस्रि लाबोनो हागौ, जाय उनाव बाहायजाथाव जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव मान आरो गोथौ फोथायनाया बांगोन। मोनाबिलियाव गथ'साफोरजों गेलेनानै सम बारहोनाय जागोन। खाफाल गोनां अनजिमा 3, खाफाल गोनां गाबा कमला गाब आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। तुला राशि, दिनै नोंथांनि आबुं गोसो नोंथांनि जिउ राहा आरो इयुननि सानथांखिफोरखौ महर होनायाव थागोन। बेयो मोनसे जिरायनाय सान जानानैबो नोंथाङा जिउ राहायारि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायाव दिनै मुखुब थानो हागौ।
नोंथाङा समाजनि माखासे गागि आरो रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ लोगो मोनगोन जाय नोंथांनि सानस्रिखौ मोनसे गोदान दिथा होगोन। मोजां मोनज्लायनाय आरो न'खरनि आबहावाया गोजोन थागोन आरो बिमा-बिफानि बोर होनायजों नोंथांनि खामानियाव फैनाय हेंथाफोरा गोजान जागोन। खाफाल गोनां दिगा साहा, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया 2। वृश्चिक राशि, गोख्रों खाफालनि थाखाय दिनै गोदान आरो सानस्लाबनो हायै खाबुफोरा फैनो हागौ। केरियार आरो रां, जुदि नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानो सानदोंब्ला एबा गोदान फरायसालियाव मुं थिसननो सानदोंब्ला दिनैनि आगानखौ लानो थाखाय जोबोद गाहाम। मोजां मोनज्लायनाय आरो न'खर, नोंथाङा बबेबा धोरोमारि एबा फोरबोआरि फोरबोआव बाहागो लानो थाखाय हांख्रायहरनाय मोननो हागौ। सावस्रि, गोजाम देहायारि बेरामफोराव गोबां जौगानायखौ नुनो मोनगोन जायनि थाखाय नोंथाङा गोख्रों जागोन। दिनैनि खाफाल गोनां नम्बरा 8, खाफाल गोनां गाबा चन्दन गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा। धनु राशि, दिनै नोंथांखौ एसे सांग्रां जानानै थानो बोसोन होयो। जिउ राहा आरो रां, गावनि आन्दोनि सानथांखिफोर एबा गावारि बाथ्राफोरखौ सोरबा बायजोनि सुबुंजों फोरमायनायनि गोरोन्थिखौ दाखालाम। मोजां मोनज्लायनाय आरो न'खर, गोब्राब समाव नोंथांनि लोगोरिनि एंगारनो हायै हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ गोख्रों लाखिगोन। सावस्रि आरो राहा, सावस्रिनि बिथिङाव उदैजों सोमोन्दो थानाय जेंना एबा गेसआ नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ, बेनिखायनो समानथि आदारखौ लाखि। गायत्री मन्त्रखौ रोजाब। खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबा गोजा गाब, खाफाल गोनां दिगा खोला आरो सानजा। मकर राशि, दिनै हाबा जानाय जिउ आरो बाहागोदारि फालांगिनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जागोन। जिउ राहा आरो रांखान्थि, गोदान मानसिफोरजों फालांगियारि सावरायनाया दावगानो हागौ जाय इयुनाव मुलाम्फा गोनां जानो हागौ। मोजां मोनज्लायनाय आरो न'खर, नोंथांनि जिउनि लोगोरिजों जायखिजाया गोजाम दावराव-दावसि जानाया दिनै आबुङै जोबगोन आरो गावजों गाव गोरोबलायनाया गोथौसिन जागोन। बेलासि समाव न'खरजों मोजां मोनज्लायनाय रेस्टुरेन्ट एबा रंजानाय थावनियाव थांनो सानथांखि लानो हागौ। खाफाल गोनां नम्बरा 5, खाफाल गोनां गाबा गेरुवा गाब, खाफाल गोनां दिगा जाबाय सोनाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा गावनि सुथुर आरो बेरेखा हान्जानि सायाव आबुङै गोहोम खोख्लैगोन। जायखिजाया गोजाम दान्थे-बिदान्थे एबा आयेनारि आयदायाव नोंथांनि थाथाया गोख्रों जागोन, जाय गोसोआरि नारसिनथायनिफ्राय उदां जागोन। गोजाम रां-रुफाजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरखौ सुस्रांनायनि दिनैनि साना जोबोद मोजां सान। नोंथाङा आद्रा थानाय रांखौ दिनै मोनफिननो हागौ। सावस्रि, बोथोरारि सोलायनायनि थाखाय नोंथाङा एसे मेंनाय मोनदांनो हागौ, बेनिखायनो खामानि मावनाय समाव दसे सम जिरायनो थाखाय थि खालाम। दिनैनि खाफाल गोनां नम्बरा 11, खाफाल गोनां गाबा गोसोम आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। मीन राशि, दिनै नोंथांनि सोरजिलु आरो मेलेमारि गोहोआ समाजनि सिगाङाव जोंखांगोन। दिनै नोंथांनि गोसोआ जोबोद खुसि जागोन। केरियार आरो रां, स्टक मार्केट एबा मिउचुएल फान्डआव सिगाङाव रां थिसननाया दिनै नोंथांनो मोजां फिथाय होनो हागौ। मोजां मोननाय आरो न'खर, नोंथांनि खुदियानि फरायनाय एबा केरियारनि सोमोन्दै जायखिजाया गिदिर जिंगा सिनाया दिनै सुस्रांजागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोदै जागोन आरो नोंथांनि लोगोरिया नोंथांनि बिबुंथिफोरखौ आबुङै मान होगोन। दिनैनि खाफाल गोनां नम्बरा 7, खाफाल गोनां गाबा कमला गाब आरो खाफाल गोनां दिगा साहा। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि गासै 12 राशिफोरनि आबुं राशि। आसा खालामो बेयो नोंथांखौ नोंथांनि साननि सानथांखि खालामनायाव मदद होगोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जय सूर्यदेव एबा जय सूर्य नम लिरना ला। सूर्यदेवआ नोंथांनि जिउआव जोंथि आरो जाफुंसारनाय लाबोगोन। गाबोन मोनसे गोदान राशिफल आरो गोदान मोजां गोहोजों लोगो हमफिनगोन। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान जाथों।